गिबियाव आङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन जानानै नोंथांनि चेनेल मुगानि थान्दै आरो लोगोसे नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय आङो जोंनि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि जानानै गाहाम अनसायनायखौ बावहरबाय। आच्चा खोथाया थिगैनो दं, आंबो दिनैहाय नैबे मिटिङावहाय फैदों, आंबो इनभिटेसन मोन्दों। दा बियो जोंनि साननाय बा आंनि पार्सनेल साननाय बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां गाहामनि खौरां। ओमफ्राय जोंनि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामा एक्चुअलि जोङो खालि बर'निल' संगठन नङा, जोङो गासै 35टा जाथिनि मोनसे संगठन, प्लेन्स आरो हिल्स ट्राइबेलफोरनि संगठन। दा बे हिसाबै जोङो मरेलि अराय सम जों सापर्ट थागोन। आरो आं पार्सनेलि आं बर' हिसाबै आङो 100%खौ होनो नाजागोन। बेयो जाहैबाय आं नलपारानि खोथाखौ बुंनो सानदों। नलपारानि घटनाखौ बयबो मिथिखागौ, 31 तारिख जानुवारि 2022 सनावहाय जादोंमोन। आरो जोङो जोबोद दुखु मोननायनि खारना जाहैबाय जोङो लोगोसे माने बय थांनानै जों नुहैदों खालि बे एरियायावहाय गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरबो थायोमोन, खिन्थु खालि जोंनि बर'खौल' 51टा फेमिलिखौल' बिसोर होखारदों फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय थांनानै। दा बे जोंनि थाखाय जों चेलेन्ज हिसाबै लादों आरो बे बुस्थुखौहाय। दा बे हिसाबै जोङो RTIबो होदों, खिन्थु RTIखौहाय दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ दिनैसिम बेखौ होनो हायाखै। ओमफ्राय बिनि नेक्स्ट स्टेपखौ जों बावैसोनो लागोन। ओमफ्राय लोगोसे बिसोरखौ जों सहाय खालामनायनि बेलायावहाय माने फेब्रुवारि मासावहाय आं मोनसे अनलाइन इन्टारनेसनेल मिटिं काम ट्रेनिंमोन बियो, बेवहाय आङो पार्टिसिपेट खालामदोंमोन। ओमफ्राय बेवहाय आङो बे नलपारानि बिसयखौहाय इनफर्म होनाय जादोंमोन आरो खोन्थानाय जादोंमोन बे नलपारानि दुखुथिया घटनाखौ। ओमफ्राय कमिटिया बिथांमोना माने दुखु फोरमायनायजों लोगोसे आंखौहाय होनदों आरो नोंसोरो U.T.O.A माबा मोनसे होनो हायो नामा, जों गावसोरखौ होनदों आरो गावसोरनिफ्राय माबा मोनसे होनो हायो नामा होननानै आंखौहाय बे फिल्ड भेरिफिकेसन खालामहोदों। ओमफ्राय आङो थांनानै रिपर्ट लाहैदों, आं खनब्रैसो थांदों। थांना रिपर्ट लानानै बे बुस्थुखौहाय आङो डिटेल्सखौहाय जों हरनायाव दा माने इन्टारनेसनेल कमिटिनिफ्राय दा बेवहाय माने बान मोनसे माने बेबायदि राननानै होनो जोंखौहाय मदद खालामहरदों। लोगोसे जोंनि दारै माने बे नलपारानि बे 51टा फेमिलिखौहाय मदद खालामहरदों। बुस्थुआ बेखौ जोंबो नांगोन। गुबुन गुबुन संगठनफ्राबो जोंनि खोनानायाव माने गुबुन गुबुन संगठनफ्राबो बेखौहायसो नांगासिनो दङ। ओमफ्राय दा जोंनि लाइनजों जों नांगोन। आं बुंखाबाय RTI होदों जोङो, RTIखौहाय जे होनो हायाखै। नेक्स्ट स्टेपआ जोंना बे RTI होआब्ला मा मावनांगौ आयेननि बेब'स्थाखौबो मिथिखायो। बेखौ जों मावखांनानै जों आरो नेक्स्टआवहाय हयथ' जों केसफोर होनानै, जिहेतु बियो कमप्लिटलि फरेस्ट राइट एक्टखौहाय भायलेट खालामदों आरो। मानोना फरेस्ट राइट एक्ट मथे मिथिखागौ बे खाथि खालानि नन ट्राइबेलफोर जायफ्रा ट्राइबेल नङा बिसोरो 75 बोसोर थानायनि माने प्रुफ होनांगोन। 2005नि 9 डिसेम्बरसिम 13 डिसेम्बर बिनि सिगां बिसोरो 75 बोसोर थानो हानायनि प्रुफबो होनांगौ। दा बेफोरखौहाय बिसोर नायामाले माबोरै खालि बर' जायानाखि थागिबि जाय बे हाया फरेस्टब्लाबो बे आन्डार बेल एन्ड ब्लकआवनो दङ। दा बेफोरबादिखौ जुदि बिसोरो मावनाया बिराद इलिगेल, बे जोंनि माने आइननि एगेन्स्टआव। दा जोङो आइनजों बेखौ जुजिगोन आरो जोङो फोथायो जुदि आइना बयनिबो थाखाय समान होननानै जोङो फोथायो आरो जोङो निस्सय बे आइनजोंहाय नांनायावहाय जोङो देरहासारखौ जागोन आरो बे आइननि फिथाइखौ जों मोजां मोनगोन। आङो एक्सुवेलि बिटिआरनि सिगनेटरिबो नङा, माबा मोनसेबो नङा। जा मोनसे सुक्ति जादोंमोन बेखौ जों बरायदों, खारन एफा गोबाव बे NDPआ 30-40 बोसोर दावहा नांनानैहाय जोंनि जाथिनि थाखाय गावखौ सेक्रिफाइस होदोंमोन। बियो मोनसे मेन स्ट्रिम मोनसे मेन माबायावहाय फैनो हादों, बिनि थाखाय जों बेखौ बिराद बरायदोंमोन। ओमफ्राय लोगोसे जेनाखि बिटिआर एकर्ड जाखांनानैहाय जोंबो नुदों माने बिटिआर एकर्ड जाखांनानै ओरैहाय BJP सरकार जानायजों लोगोसे माने आसामाव थानाय ट्राइबेलफोरखौ बिसेसकरि बर'फोरखौ बे प्रथम जाहैबाय जोंना 31 जानुवारि 2022 नलपारा, बिनि उनाव बरबारि, बिनि उनाव क'क्राझाराव नै बाथामारियावहाय जोंनि हाखौसो बिसोरो मेगनाव नोजोर नायदों। अथ'स
बेल ब्लकनि हायानो 10 बिगा हाया बे माबानि अकुपायाव दं माने नन ट्राइबेल नन इलिजिबल माबाफोरनि जायानाखि बय थानो समायथावा जायफ्रा इलिगेलि दंगासिनो दं दा बिसोरनि हाखौ होखानो नागारनानै जोंनि बर'फ्रा जेरावहाय एफा बोसोर मावनानै जाबोदों बेखौ जों होखानो नागिरदों आरो लोगोसे जोङो नुदों कार्बि आंलंआवबो कार्बिफोरखौ होदों ओमफ्राय आरो हजाय डिस्ट्रिक्टआवहाय गार'फोरखौबो बेबायदिनो गार' फेमिलिफोरखौ बिसोरो होखारदों दा बियो जोंनि थाखाय जोबोद मोनसे षड़यन्त्र आं बेवहाय बिटिसि एकर्डखौ ब्लेम होआ खिन्थु बे स्टेट गभर्नमेन्ट स्टेटनावहाय जि बिजेपि सरकार दङ बिसोर माने नोंथां बुंनाय बादि माने जोंखौ बिमा बाथौ बादि नायदों आरो बिसोरो बर' जातिखौनो धंस खालामनायनि लामायाव लांगासिनो दिनैहाय नंगौ माखासे संगठन खालि आबसुल' नङा माखासे संगठन दं नामखौ लाला आङो बिसोरो बेखौ गनायाखै दा गनायै गावबागाव मोनसे आइडिय'लजि दं आइडिय'लजि थायो बे हिसाबै बिसोरो गावनि आइडिय'लजि मथे खारगोन ओमफ्राय आरो दानाखि जि बे बर'लेण्ड नांगौ होननानै बनसु बा बे सानसुमा मोननि दैदेननायावहाय जिनाखि मोनसे सोमावसारनाया जाखांफुनो नागिरदों बियो जोंनि थाखाय गोनांथि नांगौ मानोना मोनसे सरकार सालायनोब्ला सरकारा प्रत्येक देशआव नायबा जों नुगोन रुलिंजों लोगोसे अपोजिसन थायो थिग बे हिसाबै जोंना अपोजिसन रुल लानांगोन बे हिसाबै आरो लोगोसे जोंनि जिनाखि गल एफा दानिल' नङा 53 इयार्स जाबाय जों बिटिसिनिफ्राय जुदि जों सानोब्ला 53 बोसोर जाबाय दिनैसिम जोङो सहैयो एफाग्रा सोमावसारबाय 5,000 जननि बारा जोंनि जोहोलावफ्रा बेबायदि गावनि जिउखौ गारबाय ओमफ्राय हाजार जोंनि बर' बिब' बिनानावफ्रा जिनाहारि खालामजाबाय बे सोमावसारनायाव दा बेखौ जों ओरैनो थांहोआ दा बिटिआरआवल' खालि 20 मिनिट दानाङा जों बेखौ जों सानो माने जोङो जेरैबायदि सिगांनिफ्राय आंबो सानसे बे आबसु आन्दलनावहाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि समावहाय आंबो माने एसे पार्ट लादोंमोन एक्टिभ पार्ट लादोंमोन दा बे हिसाबै जोंनोबो आसा दं जोंबो बर'लेण्ड जानायखौ लुबैयो दा आङो U.T.O हिसाबैहाय मरेल सापर्ट होगोन बे नंगौ आरो खिन्थु जोङो आं पार्सनेल हिसाबै आं बेवहाय अरायसिम 100% आं सापर्ट खालामो NDPआथ' निस्सय बिसिनि मोनसे सुक्तिया खिन्थु आरो बिसिनि समस्याखौ लानानैसो रायलायनाय जादों मानोना NDPआ सिजफायार लानानै बे आर्मस जि दंमोन बिसोरबो गथायोमोनब्ला बे सुक्तिया मालाबो जानो हायामोन NDP गैयालानो बे सुक्तिया जायामोन दा खिन्थु जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मोनसेया बेनो बयनिफ्राय देरसिन फेलेंखौ आं बुंगोन बिटिआर सुक्तिया सासे सिगनेटरि वर्ल्डआव जेरावबो माने बे बुस्थुआ जेरावबो जों उदाहरन मोना बुहुमाव सासे सिगनेटरिया दाबो बे जेलाव दं रन्जन दैमारि सारखौ होनदों बिथाङा दाबो जेलाव दं बे जोंनि थाखाय जोबोद दुखुजाथाव बाथ्रा आरो आङो सानो बर'लेण्ड मोननाय बे उननि खोथा बिटिआरआव मा दं मा गैया आं बेखौ नायनो थाङा क्रिटिसाइजबो खालामा खिन्थु जोङो U.T.O बेखौ जोङो सानदों जोङो इन्डिजिनास पिपुल अफ आसाम जोङो बर' हारिखाय दिनैहाय बिथां रन्जन दैमारिया बे पलिटिकेल कनस्पिरेसि जानानैहाय दिनैहाय बियो दाबो सुक्ति जाखांनानै बे जेलाव दं दा बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा बिराद मोजां जों बिदिनो सानो U.T.O सानो आरो जोङो गावजों गावनो बेबायदि एना एनि जालायालासे जों जयैनो खौसेयैनो जोङो जुदि आवगायलाङोबा बर'लेण्डखौ निस्सय मोनगोन आरो जोंनि गासैबो जेसेबांनाखि जेंनाफोर दं बिसोरो सुफुंजागोन आरो दिनै माने दानि बे सोमावसारनाया नट अनलि फर आंनि जि नलेजाव खालि बे बिटिसि ओनसोलनिल' जानाय नङा बादि आं सानो मानोना गोदोनि जेनाखि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि लिरनाय अलरेडि बर'लेण्ड दाबिनाय डिभाइड आसाम 50-50 होननाय स्ल'गाना बे अलरेडि बे गहपुर बरहे काभार खालामजोबखायो आरो बियो बोनजोबफाखानायनिखा ओमफ्राय बेयो बिनिखायनो जों बयबो आरोबाव खनसेबाव ज' लोगो लानानैहाय बे सोमावसारनायाव बाहागो लानांगौ होननानै आं सानो लोगोसे आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो सानो बे बिटिआर सुक्तियावहाय गामि दानख'जानाय एक्सक्लुसिभ इनक्लुसिभ होननानै बुङो ना दा बे मोननै बुस्थु गामि दानख'जानाय ओमफ्राय गामि सोनाय दा बियो मोनसे खेथ्रआव जोंनि थाखाय बिराद मोजां खालि मा खोथाया जाहैबाय जोंना बे सनखौ लानांगौ बिसोर माने बै बिटिसि गामि दानख'जानाय हाबनाया
बिसोरो मा होनदों जेरावहाय 50% ट्राइबेलफोर दं बिसोर हाबगोन होनदों नालाय 50% गैया दानख'जागोन होनदों बे जोंनि थाखाय बिराद मोजां खिन्थु माब्रै होनला जोङो बेखौ 1951 सेन्सास मथे बैखौहाय लानांगौ 50% सोर दंमोन 20% सोर दंमोन 70% सोर दंमोन दा जोंनि डिमान्डआ बेनो U.T.O.A जोङो बै समनिफ्रायनो डिमान्ड होदों जों बै समावहाय मेम'रेन्डामबो साबमिट होदों गामि दानख'नाय बा एक्सक्लुजन बा इनक्लुजनावहाय बे एकर्डिं टु 1951 सेन्सास मथे जानांगौ होननानै जों डिमान्ड होदों नोंथांनावनो मोनसे कुइसन सोंनायसै बे 5,000 जन मानसि थैबोबाय 53 बोसोर जोंनि आन्दलना बर'नि आन्दलना जाबाय दा बिसोर माबा मोनसे सुबिदा लानो थाखाय गावनि जिउखौ बावदों निस्सय बावाखै दा बियो गावबागाव अपिनियन होदों बेवहाय आंहा बुंनांगौ गैया खिन्थु जोंनि खोथा बेनो जोंनि दाबो दिनैसिम जेनाखि जोंनि 53 बोसोर आन्दलन उदिया सलनिफ्राय बुंदों PTC-निफ्राय बिनिफ्रायसो आं 53 बोसोरखौ बुंगासिनो दङ दा बे PTC आमलनिफ्राय जेनाखि आन्दलन जाबोबाय दिनैसिम दाख्लै 2020आवहाय जे एकर्ड जादों बिटिआर एकर्ड बिजोंहाय दिनैसिम सुफुङाखै जोंनि जेनाखि गल जोंनाखि आसा बर'लेण्ड सेपारेट स्टेटआ दिनैसिम जाफुङाखै दा बेखौ दिनैहाय जों दं गाबोन जों गैया जानो हागौ खिन्थु बे बुस्थुआ जों सानो बे कन्टिनिउ जागोन आरो जोंनि फिउचार जेनेरेसनाबो बेखौ फल' खालामगोन आरो डिमान्डखौ खालामबाय थागोन मानोना बर'लेण्ड नङाबा बर'आ सेपारेट स्टेट मोनाब्ला जों अराय सम बेबायदि नासयजाबाय थागोन